गारिनि मसनफोरखौ नायग्रोना लादो एसे ना मा होनो गाइस देखायनो आं एसे गाइस जियानो जा मैया दाखालि जिथु थैदोंमोन ना बिसोरजोंनो थांदोंमोन दे नैबेनो फंबाय जोंहानि ओमफ्राय बिसोर माने जयै राइड खालामनो थांदोंमोन आरो ना नाकाटियाव ओमफ्राय खिन्थु मोनहैजानो ना नोंसोरो लामायावनो जादों ना मा खिनियाव जानाय नलबारि पाठसाला गेजेराव बरमा खाथियाव आरो गाइस जों आंबो नुदिया नालाय जेनेबा उनाव दंमोन आरो बिसोर बुंदों आरो लोगोफोरा नुनायफोरा बेनि गेजेराव जादों होनना खिन्थु जेनेबा ग्रुपआ बिसोरनोमोन आरो ना नोंसोरनोमोन जमा थांनाया हारसिं खुन्दायदो आरो ट्राकआव हारसिं सौदाव खादो 120 स्पिडमोन 120 स्पिड आरो थ' गाइस आंबो थांफानो गोनांमोन बिसोरजों आं प्लेनखौ माबायदि केन्सेल खालामदों आं गावनो पाता गैया आरो ना आंसो लिंग्रोदो बिसोरखौ सोर लिंनाय आंसो लिंग्राखै जोंखौ लिंनानै गावबो थांजाया नालाय आं थांजाया आं नाकाटि हिल्सनि प्लेनिंखौ आंसो खालामदोंमोन आरो ना बिसोरजों थांनो बिसोरखौ लिंनाया खिन्थु लास्टआव आं थांनायानो जादिया ओइ फाग्लाफोर ओमफ्राय माने दाथ' एक्सिडेन्ट जाना मानसियाथ' थैबायानो ना गैला मा बुंनो आरो ओमफ्राय लोगोआ मा जाखो लोगो सासेया इमान प्रब्लेम जायाखैनो बारा माहाय दोलादो ओमफ्राय माहाय सिकित्सा जादों मोदोमफोरा दोलादो आरो बाय खर'आ बुदोबालाय थ' गाइस गामिया माने दैमा जिं होनो दे बिसिना उदालगुरिसो गोलैयो नामा उदालगुरि गोलैया दांलै बाक्सायानो गोलैयो खोमा थ' बेखौ डिस्ट्रिक्टखौ मिथिया एकदम माने सिमायाव दंथारो नालाय ओंखायनो आंबो कनफिउस जाबाय थायो बिसोरनिखौ खिन्थु लोगोमोन आरोना जोंनिनो आंबो लोगो जायोमोन बिसोरजोंनो ओमफ्राय दालाय माथो बुंनो मानसियाबो थैबाय खिन्थु फट'खौ आङो दा देखाया आरो ना मानो होनबा बिसोरनि न'नि पारमिसनबो लानांगोन मानांगोन ओंखायनो जेनेबा आं दा देखायनो हानाय नङा आरो ना गाइस नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे मानो होनना बुंबा दा जेनेबा आं फट'बो देखायनो हानाय नङा मानो होनबा बिसोरनि न'निबो पारमिसन लायाखै आरो बिदि मानसियाबो जेनेबा बेसेबा प्रब्लेम जानानै बिदि थैलांबाय आरो बिनि सायाव न'खरा बेसेबा दुखुआव दङ आरो बिनि फट' सट' होनानै डाइरेक्ट भिडिअ बानायनानै बिदि होना होयोबा जेनेबा न'खरफोरा एसे प्रब्लेम मोनगोन बायसिनि थाखाय आरो दुखुनि सायाव आरो बारा दुखु जागोन नङा होमबा थ' बेनि थाखाय आङो जेनेबा फट'खौ देखायनो हानाय नङा नोंथांमोननो जायखिजाया बर'मोन लोगोमोन जोंनिनो थ' नाकाटि हिल्सआव थांनो गोनां आं मानि थाखाय प्लेनिंखौ केन्सेल खालामफ्लांदों मिथिया माबा मोनसे बिदि जानो गोनांखायसो नामा थांफ्लांजाया खोमा आङो बेबायदि जादों आरो ना थ' बिसोरबो माने भिडिअ बानायनोसो थांखादोंमोन नालाय ना भिडिअ बानायनो थांदोंमोन थ' बेना चेनेल दङ दे गाइस साप्रि राइडार्स नामा थ' मा होनना बुंनो दानाथ' बांसिनानो जेनेबा मट' ब्लगिंआव गोसो होयो नालाय मानसिफ्रा खिन्थु जोंनि बर'थिंनिफ्राय साक्सेसा इसिबां गैया नुहुरा आरो ना थेवबाबो जेनेबा बांसिनानो मट' ब्लगिंखौ टारगेट खालामो खिन्थु हायै हाया बिसोरनि सायावसै थ' नोंथांमोना हायोबा प्लिज अननानै एसे सापर्ट खालामनानै होदो साबसक्राइबफोर खालामनानै हो ना हाबाथ' देरबाथ' देरबाय उनाव नुसिगोन मा जायो देरबाथ' देरबायसो नोंसोरनि सापर्टआसो गाइस नोंथांमोना जुदि मट' ब्लगिं नायनो इन्टारेस्टेडबा थांनानै नायनो हागोन खनसे माबायदि मोजां मोनोबा नायदो नोंथांमोननि सायावसो आरो ना गाइस बेनाबो चेनेल दङ साप्रि राइडार नामा आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन नोंथांमोना नायनो हागोन दे सापर्ट खालामगोन खालामना होदो नाथो बुंनो ना मा रायजोफोर होनलाय थ' जियानो जा बे प्रब्लेमाथ' बेनोसैमोन नोंथांमोना डिटेल्सखौ मोजां खिथायाखै होनदों थ' एक्सुवेलि उदालगुरि गोलैयोना बाक्सा गोलैयो बिसिनि माने डिस्ट्रिक्टखौ मिथिया उदालगुरि गोलैयो खोमालै ना माने सिमाया आं दाखालि मोनसे भिडिअ देखायदोंमोन नोंथांमोननो बे सिमायाथ' बिसिनिजों नांजाबखानाय आरो ना उदालगुरि बाक्सा सिमाजों ओंखायनो माथो बुंनो आरोना थांनो गोनांखामोन खोमा बेनोसैमोन खोमा इसोरा बेखौ लिरना हरखादोंमोन थांबाय बेस्रा एकदम खनसेयावनो पात्ता मोनहैनोलाय उपाय गैया ओंखायनो नोंथांमोनखौ आं खावलायो गारि सालाय सेफ राइड सेफ जारनि आरो एकदम मोजां सालाय बेबायदि इसिबां अब्लां पमपं पामपां साखावनायखौ बिखौ राइडार्सबो बुङा जेबो बुङा सिख्लायाबो नोंखौ नुस्लाबनाय नङा नोंसोरबो सिख्ला नुनाय नङा मा जाखो बेलाय थ' जेबो इन्जय गैया बेफोराव गाइस बे फाल्तु गावनि लाइफखौ गावनो डेन्जाराव खोलैना लायो आरो ना ओंखायनो मोजां सालाय लासिगोन सालाय माथो थाब मोनहैयो आरो नोङो 80 60 70 थांबाबोथ' इसिबां जानायनि चान्स थाया खिन्थु बिसोरना 120 मारिबाय थादो आनलिमिट बिदि नङाना बिदि सालाया गारिखौ जोंबोथ' गारि सालायो जोंबो रकेट सालायो खिन्थु जोंहा लिमिट दङ जेनेबा मा समाव सालायनांगौ बेखौ एसे नायै हयै सानै हयै सालायनांगौ आरो ना माने एक्सिडेन्ट जाबाबो गोलैनायाथ' सोर गोलैया गासैबो गोलैयो गोबां मानसियानो गोलैखायो ओरैबाबो जेनेबा गोलैबाबो इसिबां माने थैनाय सिमालासो थांद्राया आरो ना दोलायो मायो थ' बेफोरबायदि ओंखायनो एसे लासै सालायबानो जाबाय दे गाइस माथो बुङो ना
थ' गाइस जोङो दायो माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आंनि रिचिमा डार्लिंआ एकदम बिराद गोबाव जाबायमोन आरोना सार्भिसिं होयिया थ' बिसिनाथ' मालाय रकेट बायदिसो गाबखायो गारिया थाव थाव थावनो बेखौथ' मिथिला मा जायो मा जाया आंना खिन्थु इसे जुदि गारिया बोरैबा मोनबाथाय आं सार्भिसिं खालामहैखाबाय थ' खिन्थु फैसाखौ नैबे बिथाङा आधा होदों फैसा गैयामोन आंनाव जोब्बायमोन मैया 15 आगस्टआवबो जाबायना ना उपाय गैया जोब्बाय आधा होबाय लाबाय आं ओमफ्राय जियानो जा जों दायो सार्भिसिं होना फैनि आंनि डिलारावनो आंनि माने आं सिगां बेयावनो मावोमोन आरोना बाजाज डिलाराव सेल्समेनाव दंमोन ओमफ्राय आं दा ओंखारबाय बेनिफ्राय आं बे डिलारावनो बे सार्भिसिं होनि